मा बियो होद सिनायलायाखै नोंखौ आं सुगासिनो ने मालाखौ बिलाय मा आदै हालदै ओमफ्राय फान्थाव फिसा ने बे खात्रि पानिलाव नैबे मोसौखौ खुबैयो बिदि माबायदि खुयो नै फोथा बे फोथा होनो फोथा होनो मादि खुयो देब वा थिगानो दिंखा ओमफ्राय बैयो मा बिलाइ नैबे माबा आलारि गोजा ओमफ्राय आलारि गोजा खान्थाल मानि मुनै ओमफ्राय नैबे दारि बिलाइ ओमफ्राय नै सोरबा बैथ' खान्थाल दा बै मोनसेया मा थाइजौनि नैबे नोरसिं बिलाइ मानि मुनै मोनाम बोरमा दारि बे खुंखा मा बासिगासिनो आनैमोना जोङो नै माबा दिंखिया आलारि माबायो नैबे जाहैबाय मानामुनि गिदिर नैबे जाबाय एलाइसि बेनिफ्राय नैबे लाफा सायख' बे बुङो थुखुना नैबे जाहैबाय सरलें नैबे खिफि लेवा नैबे मानामुनि फिसा नैबे आरो उसुमाय बेयो खुन्थाइ बे आरो खुन्थाइ राजा नैबे आरो खुंखा बुङो आरो औ ओमफ्राय नैबे जाहैबाय दाउ फेन्दा बिलाइखौ नैबेखौ बिदि बोरायबाबो जायो ने जायो जायो ओमफ्राय नैबे थारायखौ जोङो जिरनानै लाबाय आरो नैबे खान्थाल नैबे लाव बयबो मिथिखायोलै बेनोसै आरो दंबायो र' नैबे बेखौ मा होनो जार्माननि नैबे आरो मा होनो अन्थाइ बाजाब बैखौथ' नैबे जार्मानि होननायखौथ' आं माने गथ'फोरासो गेलेनाय बायदि नुबाय थायोमोन आं बेखौ जायो ने बेखौ नैबेखौ आरो माबा मा होनो एमाव बिबार मोनलोखोनाय बिबार औ बिबारखौ जाजायो औ बिबारखौ जाजायो बिलाइखौसो एमाव होयो ने आरो सिंहाय मोखैनै बेनिफ्राय माबा दंबायोमोनथ' नैबे आरो बे साननि जिंख्रि बिलाइ होनो बेखौ एसे गोखै ना एसे गोखै ने बियो सना फुलि दङमोन रुफा फुलि दंमोन बेहाय नैबे आरो नैबे मा होनो दंफां राखेब होनो बेखौ एमाव देनायावबो होयो नालाय ओंख्रियावबो जाजायो आरो गोदैसो बे बिलाइआ ओमफ्राय माखौ बासिखांखोबा ओमफ्राय जों बेहाय दा दसे दिंखियाखौ बासिदों ने दिंखियाबो मोननै जातनि दङ नै गोजाबो लादों जोङो बापरे गोजाबोलाय बांद्राय माबा लिमिनला जाया आरो बेयो एसे गोब्रा जायो बेखौ मोनलाबाया ना मोनलाबाया ने बांसिन हाजो एरियायाव मोनो आरो बैथिं एसे हाब्रां दंना बेहाय खाना लाबोबाय बेखिनियानोसै आरो जोंनि मैगं ओमफ्राय बेखौबो जायो नै खाथ्रि बेदरखौबो होगोन दिनै बेखौ खाथ्रि औ थालिर बायदि गुफुर हाग्रानिया बेखौ जायो दिनै दिनाव जायो आरो ओमफ्राय
थाइजौखौबो जायो नैबे आरो माबा मा होनो सिमफ्रि बिजौ सिमफ्रि सिमफ्रिखौ बै बिनि फिथाइया आलौवो एसे गोलाव गोलाव गुसुं गुसुं जायो मोनबाला बेखौ बे मा होनो माबा बायदि नामा मा होनोमोनलाय बेयो गलमरिसफोर बायदि ओं बे ओंखायनो फाथै बायदि नुयोना एसे देरबानो बिलाइखौसो फाथै बायदि बिलाइखौ फिथाइयालाय बे गलमरिसफोर बायदिनो आरो एसे गोलाव गोलाव बर'फ्रा बे माबा होयो दांलै मा होनो बुरि मुलि देनायाव बोरि मुलि आलौज्रा नैबे आरो जायो माबा मा होनो नोरसिं बिलाइ नोरसिं बयबो जाखायो जायो लाव फान्थावबो होदेरनोसै आरो ओमफ्राय एसे फान्थावबो होफागोन आरो नैबे नै दंबावो मोननैसो नैबे धरमफुल माबा मा होनो खांसिया होनो बर'फ्रा खांसियानो खांसियाबो एसे बिनि बिबारा गुफुर जायोमोन दा सबखौबो एसे लाबाय आरो दिनै 101 जानांगौ होनो जों जाहोजोबनो हायासै आरो मोनजोबासिनो सिनायजोबा गोखा गोखै नामा माबा मुदुमफुल बिलाइ गोरलैखौ जाजायो ने जाजायो मालाय देंगुफ्राव बेमारनि थाखाय मोजांसो होनोसै माथो बेखौबो होदो मानसिफ्रानो जायो बे एवनानै गोरलैबाबो जोङो सजना बिलाइफोरजों जायो आं दिनैसो मिन्थिदों माखौ जायो होननानै जाजायो होननानै बिलाइफोरखौ सम मोनसे माने जों बासिनानैसो जानाय बायदि जाया मोजांसो आमाय नांनाय जन्दिस नांनाया खारोनो बेखौ ओरैनोबाबो जाखाबाय दे बे माबासोना मा होनो खारं खान्दाय बिलाइ बिबाराखौ दा दैज्लाङाव बारगोन ना बेखौ जायो आरो जोङो हरावनो बारना हरावनो सिरि मेथाइबो दङ माथो बेहा खारं खान्दाय बिबारा बापरे आगोलनि दिनाव मोसा अरोमोननो बेनिखायनो बिदि फोनो ओंखायनो दासिमबो फोनगासिनो फोनगासिनो दं मोसाया गिना खारोमो बिदि फोनबा Rama. Stombo. Nih, ra. Ini aku masih kenal mana? Dia kalau apa masuk dulu. Ini masuk share. Dia langsung neng belang leh thode. Sanse ekarang nih beda sih kan ya, ada. Malaikan itu. Sana. Mari deh, ha. Ra. Tak. Kira deh.
बेरायसिगोन मालाय दुगैनो बायो बियो bukan nek बेखौ खोनाना हासुजोब्बाय दोनदाल माने दुरुंखौ मासिगोन बियो दानाबा नैबे जखा थानाया बेयो मोनसे आरो बेयो मोनसे सिनायहराखै सान्दुंनि थाखाय beneran deh ini sudah udah ruko kerba mana nih Mama dong Bill.
Berapa zamannya, Mas? Berekor kan? Sedang Pak. Tangannya tunggu ya. Sampai apa ya? Mas Worli pun saya. Masa deh Mas. Sigang nih dang. Sigang dan ya. Mau ya ugarai dulu. Ini kan nama bandar nama. Oh, Sila nggak mau bosan nih bosan. saya melakai ini aja. Saleh mana orang punya? Dia mesade senang mesade. Ungsan ya. Aye.
Bye.